बेथ' बिपिएफनि सालसो इलेक्सनथ' जायाखै बेफोरबायदि इलेक्सना माखौ होनो बेखौ बिपिएफआ मिथियानो मानोना इलेक्सन खालामनायनि सिगां 15 दिन मोनसे नटिस जारि होयो गतिके बिपिएफआ मोनसे बाथ्राखौ रोखा जों दिनै केस होनो थांगासिनो दङ गोबां बिपिएफनि लिडारफ्रा एरेस्ट जानो थांगोन बेवहाय जोंहा कल टेपिं दङ आरो बेयाव जोंहा सावगारि दङ इउपिपिएल दिनैनि फिरफिला बायदिसिनाखौ सावनायनि पिक्सार जोंनाव दंजोबखायो गतिके जोङो केस होगोन बिसोरखौ जों बिराद गाज्रिनो पानिशमेन्ट होगोन मानोना षड्यन्त्रआनो जादों इउपिपिएल दोलोखौ माबोरै मोनसे खैसाराव खोख्लैगोन गतिके बे इस्यु नङा बेखौ माने लिगेलि थांबा मावबाय थागोन जोंहा एडमिनिस्ट्रेसन दङ एडमिनिस्ट्रेसना बिनि सायाव एक्सन लागोन गतिके दायनिगिरिया साजा मोनगोन रावबो बारग'आ सार गोबां राजनीतिया दा इलेक्शन प्रिपेयर जागासिनो दं नाथाय इउपिपिएल हानजा जयन्त बसुमतारी बिथांखौ बर'फोरनि भटल' मोनगोन होननानै खालामबावो जोंना देरहाखानानै दङ खाम्फायाथ' इउपिपिएल दोलोआवहाय एमपि इलेक्सननि रिजाल्टआ 4 जुनाव ओंखारगोन नङा होमबा ओमफ्राय 15 जुननि सिगां इउपिपिएल दोलोआवहाय खाम्फा बरग'यारिया गावनो जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जागोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ 14 नं सिरांदुवार ब्लकनि टिकेटखौ खाम्फा बरग'यारिनो जों थिनानै दोनखाबाय सार खाम्फा बरग'यारि चन्दन ब्रह्म इउपिपिएलआव हाबनो होननानै खाम्फा बरग'यारि बिथाङा बियो थाङा होननानै बुंदों समा फैथोंसै नङा होमबा खाम्फा बरग'यारियालाय गाव खैदां खैफोद हाग्रामाजों नारसिनजानानै एमपि सिखारनांनायखाय उफाय गैयैया दा माने खामानिखौ मावगासिनो दङ खिन्थु बिथांनि आगसि आगदा अलरेडि बिपिएफ दोलोआवहाय बिपिएफ दोलोनि थखनाव मोनफैजोबखाबाय थखनाव माने जेरै दै बानाजों गोजावनानै मानसिया हमज्रिं खालामा होमबा बेफोरबायदिनो दिनै इउपिपिएलनि थखनाव बिपिएफनि दैदेनगिरिया हमगासिनो दंखायो गतिके चन्दन ब्रह्मनि खोन्थाया आगुनिफ्रायनो जोंजों सोमोन्दो दङ बे बेलेग खोन्था आरो खाम्फा बरग'यारि बिथाङाबो आंजों सोमोन्दो दङ बेक्तिगत भाबै गतिके समखौ नेनोसै दा गुबै खोन्थाया जादों जोङो देरहाखानाय इउपिपिएल एजिपि बिजेपि बे जथाय दोलोआ जथायैनो देरहाखानानै दङ जोङो दा देरहानाय जेननायनि खामानि मावाखै जोंनि दा खामानिया जादों असान्ति सृष्टि खालामनो सोरबा नाजादों नामा जायनि जाहोनाव मैया बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा आं नामखौ दा बुङा समा ओंखारलांगोन माखासे दैदेनगिरिफोरा फननि गेजेरजों बुंहरदों जे इलेक्सनखौ खालामनायनि देखायनानै रायजो राजाफोरखौ माबा मोनसे देखायनानै जोङो दिनैनि जा दोहौ बे दोहौखौ गाबथानांगौ इउपिपिएलनि दोहौखौ होननानै नोंथांमोना मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माबादों नङाब्ला गाबोन इलेक्सन जागोन होननानै बिपिएफनि चेनेलाव बोरै ओंखारखो जेराव इलेक्सन जानो होनोब्ला फर्मेलि मोनसे नटिस थाङो उइदाउट नटिस सासे मानसिया माबोरै बा माखासे दोलोनि दैदेनगिरिफोरा माबोरै गाबोन इलेक्सन जागोन होननानै जों सरकारानो जेबो मिथिया मा खैसार जादों बेनि फिथाइखौ गोख्रै मोननो जेलाव थानाय एनडिबिफ्रा माने फनाव नोंथाङा रायलायदों नामा फेसबुकनि गेजेरजों खोनादों जाय सियाल गुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ बै सियाल गुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय थेंक इउ सार संकरदाम मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दखना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपान माथानि बायदि रोखोमनि दखना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।